माजबादनि दैलि बाजाराव गिख्रंथाव अर खामो। अर खोमोरग्रा हान्जानि सामलायनायाव गोबां गलाफोरा अरनिफ्राय बारग'नो हायो। उदालगुरि जिल्लानि माजबादाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बे अरा संग्रा गेसनि दारै खामदों। दिनै फुंनि 10 रिंगासोआव माजबादनि दैलि बाजारनि बेनु हटेलाव संग्रा गेसनिफ्राय अर नांनायनि जाहोनाव गलाफोरा खामनो हमदोंमोन। अर नांनाय लोगो लोगोनो हटेलनि बिगोमाया माजबादनि अर खोमोरग्रा हान्जानो खौरां हरो आरो अर खोमोरग्रा हान्जाया गोख्रैनो जायगायाव सौहैयो आरो अरखौ खोमोरो आरो बाजारनि गोबां गलाफोरा अर खामनायनिफ्राय रैखा मोननो हादों। बस बस बंद हल तलत दियक अलप तलत এই সিলিন্ডারটো বন্ধ কৰিব পাৰিব যে ওই সিলিন্ডারটো বন্ধ কৰে এতিয়া ওইগুলা সিলিন্ডারটো বন্ধ কৰা লগাইছে ভাই হৈ যাব নাকি না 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 এই তো ইয়ে আছে না হেডি আছে না
মানে এখন নাই অফ হৈ গ'ল এতিয়া এইটো